हाबाफारिखौ खुंफुंनानै जोबोद बाख्नायजादों आरो बाख्नायथाव हाबाफारि बेनि सोमोन्दै सारा मा बुङो? बरजों बुंनो बर माबा आं माबा गर्बित बिटिसि नि इएम माबा फार्स्ट टाइम नर्थ इस्टआव मानगोनां चिफ प्रमोद बर'नि दैदेननायाव नलेज फेस्टिवल इंटरनेशनल नलेज फेस्टिवल जागासिनो दं। नट ओनलि इंटरनेशनल नलेज फेस्टिवल एज वेल एज फर्स्ट टाइम इन नॉर्थ ईस्ट organized ISPL football tournament. First time in Northeast Bodoland Literate Festival. Gudan theme लानानै BTC सरकारनि दैदेननायाव जे सक्सेसफुल प्रग्राम जागासिनो दङ। ओंखायनो जों बयबो गर्बित आरो दिनै नोंथांमोना नायदो गोबां कान्ट्रिनिफ्राय गिदिर सुबुंफोर माने एवार्ड लांनाया सुबुंफोर फैनानै बिटिसिआव जे प्रमोट खालायगासिनो दङ आरो बिथांमोना बुंगासिनो जेनेबा मैया बिबेक अबेरा फैदोंमोन। बिबेक अबेरा जेब्ला क'क्राझाराव फैदों नेचारेल सिनारिखौ नायनानै आरो रिसार्चनि खोथा बुंखाबाय आरो मा होनो जों फार्स्ट टाइम सुपार 15 इनिशिएटिभ लादों। आईएएस यूपीएससी कमप्लिट खालामनानै आईएएस जागोन आईपीएस जागोन ओमफ्राय आईएएस यूपीएससी थाखाय जे सेंग्राफोर जे मोटिवेट जानांगौ सेंग्राफोर जुदि स्टुडेन्टफोर जुदि मोटिवेट जायाबा मारै यूपीएससी को कमप्लिट खालायगोन। ओंखायनो गुजरात चेन्नाई बम्बेनिफ्राय गिदिर माबा उइजडम बिथांमोना फैनानै जे नलेज हरबाय दिनै हेल्थनि ससियेल वेलफेयारनि माबा सेरिकालचारनि हेन्डलुमनि जे माबा गेवलां माबा हाबाफारि जागासिनो दङ आरो जे सुबुंफोर रायजो राजा बिटिसि नि जे नलेज इनक्रिज खालायगासिनो दङ। आगोलाव एरैबायदि खिन्थु गैयामोन खिन्थु बे नलेज फेस्टिवलाव एरैबायदि मेसेज हरबाय ससाइटियाव जे जोंनि आखायाव फैसा दं जोंनि आखायाव प्रपार्टि दं खिन्थु जोंना प्रपार नलेज गैला मारै माबा सासे मोजां मानसि जानानै सार्भाइभ एन्ड सास्टेन खालायनांगौ। ओंखायनो नैबे नलेज फेस्टिवलनि गेजेरजों रायजो राजा आरो स्पेशली बडोलेण्ड यूनिवर्सिटी स्टूडेंटफोर जे नलेज इनक्रिज खालायबाय आरो जे साननै दं 2 तारिखसिम आरो गिदिर मानसिया गाबोन आरो समफोर फैगोन बाहागो लागोन आरो जोंखौ माने प्रत्येकटा बिषयाव माबा नलेज हरगोन। सेमिनाराव जाय मानसिया इनिशिएटिभ लादों बा जिरायदों बिसोर अलरेडि नलेज इनक्रिज खालामबाय। आं इएम हिसाबै आं बुंनो नागिरदों रायजो राजा बिटिसिनो जे मानगोनां प्रमोद बर' सारनि बिथां दैदेननायाव जे गोदान इनिशिएटिभ गोदान जे सिन्ताधारा जागासिनो दङ बिटिसिनि थाखाय आरो बिटिसि जों इनिशिएटिभ लादों जे बिटिसि काउन्सिला इन्डियानि गेजेराव भारतबर्षनि गेजेराव जेसेबां राज्य दङ प्रत्येकटा राज्यजों जाहाथे जों कम्पेयार खालामनो हायो। जों काउन्सिलबो फिसा नङा जों काउन्सिलबो बे दुस्राबादि काउन्सिल नङा कार्बि आंलं दैमा हारसाव एरैबायदि काउन्सिल नङा। बिटिसिआव दुसरा राज्यबादि जे काउन्सिल जानो हागौ किन्तु राज्यबादि जे खामानि जागासिनो दं गिदिर माबा मा होनो फेस्टिवल जों आखायाव लागासिनो दङ आरो मोनसे सम फैगौ सम आरो गिदिर चिन्ता दं प्रमोद बर' बिथां चिन्ता खालामदों आरो तेव माने बिथाङा मेसेज हरनो नागिरदों जेहेतु शान्ति फैबाय आरो शान्तिनि गेजेरजों जों एरैबायदि फेस्टिवल माबा एरेन्ज खालायनो हागोन। आगोलाव शान्ति गैयामोन ओंखायनो बाहेरानिफ्राय फैनाय मानसिमोन एसे गिदोंमोन फैनो नागिराखै किन्तु दिनैहाय बिटिआर चुक्ति जानायनि उनाव बिटिसि सरकार फैनायनि उनाव जेरैबायदि शान्ति जागासिनो दं प्रत्येक जाति जनगोष्ठी जेरैबायदि मिलायनानै माबा माने सार्भाइभ खालायगासिनो दङ। ओंखायनो मोनसे मोजां मेसेज माने माबा बयबो राज्य माने थांबाय जे बिटिसिआव थांजायो बिटिसिआव दावरा दावसि गैला बिटिसिआव कुनो प्रब्लेम गैया बिटिसिनि बर' ट्राइब मानसिफोर बिराद इनोसेन्टखा बिराद मोजां बिहेभियार जानायनि बिहेभियारनि गासिबो थिग दं आरो बडोलेण्डनि बिराद रिसोर्स दं ओंखायनो टुरिज्मनि बिराद गोबां माने पटेन्सियलिटि दं हेन्डलुमनि पटेन्सियलिटि दं। ओंखायनो बाहेरानिफ्राय गुजरातनिफ्राय मैया सासे मानसि फैदोंमोन बियो बुंदों जे हेन्डलुमबो डेभेलप खालामनो हागोन टुरिज्मखौ इन्डियानि गेजेराव माने हाइलाइट खालामनो हागोन माबा मा होनो बगामाथि
ओमफ्राय रायमना फरेस्ट मानास नेशनल पार्क एरैबायदि गिदिर गिदिर प्रपार्टी जोंनि बिटिसिनि गेजेराव दं जोंनि आखायाव दं ओंखायनो जोंना दायित्व मारै रायमना नेशनल फरेस्ट मारै मानास नेशनल फरेस्ट मारै बगामाटी टुरिजम पार्क जों इन्डियानि गेजेराव हाइलाइट खालामनो हायो ओंखायनो जों बयबो माबा जौ जानानै प्रमोद बर' सारनि बिथांनि दैदेननायाव जों माबा आसा खालामदों सारा सावस्रि बिफाननि सासे एम जानानै सावस्रि बिफानखौ माबायदि जौगाहोलांनो सानो औ आंनि जितु डिपार्टमेन्ट हेल्थ आरो जों इनिशिएटिभ लादों रोग निर्मल बिटिआर मारै निरोग खालामनो हागोन लोम जाते जाया फार्स्ट अफ अल बयबो गावनि कनसियास जानांगोन जेब्ला गावनि कनसियास जायाबा रोग माबा रिमुभ खालामनो हाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जों एरैबायदि इनिशिएटिभ लादों जे आगोलाव माबा भुटान रिलेटेड जायगायाव सिएचसि पिएचसि जेनेबा दरंगाजुलि सरलपारा उल्टापानि एरैबायदि जायगायाव माबा हेल्थनि सेन्टारा मोजां गैयामोन ओंखायनो चाइल्ड डेथ बुरजा जागासिनो दङ आरो सरलपारा उल्टापानिनि रायजो राजा क'क्राझाराव फैनो हाया बिराद गोजान ओंखायनो प्रत्येक जायगायाव भुटान रिलेटेड जायगायाव गामियाव जों साब सेन्टार सिएचसि माबा माने हेल्थनि इनस्टिट्यूट जों माबा कनस्ट्राक्ट खालामगासिनो दङ आरो गोबां मेशिनारिज जों प्रक्यूर खालामगासिनो दङ रोग निर्मल बिटिआरनि थाखाय जाहाथे माने रायजो राजा जाहाथे ट्रिटमेन्ट लानो हायो रायजो राजा जाहाथे माबा माने मेशिनारिज आल्ट्रासाउन्ड सनोग्राफि मेशिनारिजजों जाहाथे माने गावनि माबा हेल्थनि चेकआप खालामनो हायो ओंखायनो उरा उल्टापानि सरलपारा दरंगाजुलि रनिखाता गुबुन जायगायाव जों हेल्थनि इनस्टिट्यूट बानायगासिनो दङ मेशिनारिज प्रक्यूर खालामगासिनो दङ आरो मा होनो मुलि एकदम पूरा मुलि जानाय माने लोमनि मुलि पूरा माबा साप्लाय खालामगासिनो दङ जाहाथे मानसिफोर मोजां थायो जाहाथे रोग थाया ओंखायनो रोग निर्मल बिटिआर इनिशिएटिभ आखायाव लादों आरो रोग निर्मलनि थाखाय माने जोंनि बिटिसिनि वेदार बिराद मोजां जोंनि जलवायु बिराद मोजां ओंखायनो जों जुदि एरैबायदि साब सेन्टार स्टेट डिस्पेन्सारि बानायनो हायोबा आं सानो फैगौ समाव कोनो लम बिटिसिआव थाया जेनेबा मिशन जागासिनो दं नेशनेल हेल्थ मिशन जेनेबा जल जीवन मिशन एरैबायदि मिशन आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार इनिशिएटिभ आखाइ लादों एरैबायदि जों बिटिसि सरकारबो आखायाव मिशन बादि लादों रोग निर्मल बिटिआर जे मोनबा बोसोर माने मोनथाम बोसोरनि गेजेराव जों माबा लमखौ बिटिसिनिफ्राय रिमुभ खालामगोन एरैबायदि सिन्था लानानै जों सरकारा रोग निर्मल बिटिआर आखायाव लादों पेसेन्ट लांनाय लाबोनायनि थाखाय एम्बुलेन्सनि प्रब्लेमा दासिमबो जोबनो थाङाखै मा होनो पेसेन्ट लांनाय लाबोनाय फेशन मानि एम्बुलेन्स अलरेडि प्रक्यूर जागासिनो दङ आरो मोनसे गोनां खोथा माबा आसाम सरकारनिफ्राय 108 नि अलरेडि सार्भिस दङ NHM निफ्राय आरो आसाम सरकारनि SOPD निफ्रायबो एम्बुलेन्स दं खिन्थु माबा मा होनो लास्ट इयाराव जों माबा 20टा एम्बुलेन्स प्रक्यूर खालामदों आरो मार्चनि गेजेराव आरो 15-20टा एम्बुलेन्स प्रक्यूर जागोन बिटिसि सरकारनि फान्डनिफ्राय आरो मोनसे खोथा माबा मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ मोनब्रै डिस्ट्रिक्टआव प्रत्येक डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव मोनसे माबा डेड बडि केरिं भेन माने एम्बुलेन्सबो थागोन आरो जों अलरेडि बाजेटाव सोदों आगोलाव एरैबायदि डेड बडि केरिं भेनजों गैयामोन खिन्थु जों फार्स्ट टाइम हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय माबा उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझाराव डेड बडि माबा केरिं खालामनो गारि प्रक्यूर खालामजागोन थेंक इउ सार थेंक इउ